दिनै जोङो बर' माहारिनि थाखाय हरिसिङायाव थानाय जोंनि जोहोलाव बालिराम बर' बिथांनि मुसुखानि गुदियाव जोङो बिथांनि मुंख्लं सान 30थि खेबनि थाखाय बेवहाय जोङो फालिदों। आरो बिनि गेजेरजों जोङो जोंनि गासै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बर' माहारिनि थाखाय जोङो मोनसे माहारियारि जे जोंनि जांख्रिथायारि माखासे सम आरो थासारिनि बिथाङा जे मुंख्लं जालांबाय आरो बेबादिनो बर' हारियाव जोंनि माहारियारि बादनि जे गोथां बिदिन्थिनि बिथांमोनहा नेरसोन आरो बिनि थाखायनो जोङो इयुन जोलै आरो जोंनि बर' माहारियाव जाहाथे अराय जोंनि बे बर' माहारियारि बादनि मोनसे गोसो आरो बोलोआ अराय थांनानै थानांगोन। आरो बेबायदिनो जोंनि गुबुन गुबुन सम आरो थासारियाव जिबादि जोंनि माहारियारि बादखौ लानानै जोङो बर' माहारि हिसाबै थांना थानो लुबैनायाव जोंनि गणतान्त्रिक राजखान्थियारि अधिकार, जोंनि राव जौगानाय, जोंनि थुनलाइ फेहेरनायाव, जोंनि सोलोंथाइ दावगानायाव आरो गुबुन गुबुन रांखान्थियारि बिथिं जौगानायनि थाखाय दिनैनि आथिखालनि आरो इयुननि जोङो बर' फोलेर हिसाबै जोङो बे बिथिंनिफ्राय थुलुंगानाय लानांगोन जे बर' हारियाव बिथांमोन बायदि जोहोलावा जोनोम जानायनि उनावसो जोंनि आफादनि दारै दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै बिथांमोनहा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन थासारियाव बर' हारिखौ गोजोर खालामनो थाखाय जुजिनाय मावनाय बेफोरबायदि गोसो बोलोआ दिनैनि इयुननि थाखाय बेयो थुलुंगानाय जानांगौ। आरो बिनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अराय मिजिंथिगोन जे बर' हारियाव आरोबाव जोङो गावजों गाव बिदा फंबाय अनलायनायनि गेजेरजोंनो जोंनि माहारियारि बादखौ लानानै जोङो खौसेयै जौगानाय फारसे दावगानांगौ आरो बेबादिनो जोंनि राव थुनलाइ हारिमुवारि बिथिङाव दावगानायखौ रांखान्थि जौगानायखौ जोङो दिनै हादोराव जिबादि जुजिनाय खान्थिजों सोलिदों बे खान्थिजोंनो जोंनि गुन गोनां आरो गोग्गो सोलोंथाइनि दावहाजोंबो जोङो बेखौहाय आवगायलांनांगौ। आरो बिनिखायनो जोङो बे बुब्लिनिफ्राय दिनैनि बे जोहोलाव बालिराम बर'नि मुसुखानि गुदिनिफ्राय जोंनि जाहाथे बेबादि माहारियारि खान्थिजों जोङो हारिया खौसेयै दावगालांनो हायो। जोहोलावा गोबां सिमां नुदोंमोन, नाथाय दिनै बियो मोगथां महर मोननो हायाखै दिनैसिमबो, बे बेलायाव मा बुंगोन? दिनै जोङो जोहोलाव बालिराम बर' बिथांमोननि बै समनिफ्राय जोंनि राजखान्थियारि अधिकारनि जुजिनाय बेफोर बिथिंखौ नोजोर बोयोबा जोंहा गोबां जोंनि गेजेराव माने दिनैसिम जोङो गोबां माने बायदि दिनै मुंख्लं जालांनाय मुंख्लंफोर थाबाय। जोंनि राजखान्थियारि अधिकार, जोंनि थामोनथानि बाथ्रा, पलिटिकेल मोनसे जोंनि जे स्ट्रागोलमोन बड'लेण्ड मुभमेन्ट, बेजों लोगोसे जोंनि राव थुनलाइखौ एस्टाब्लिस खालामनायनि जे मोनसे सेस्था आरो बेबादिनो गाव गावनि पलिटिकेल राइट्सखौ जोङो ससिय' इक'नमिक एन्ड पलिटिकेल राइट्सखौ भारत संबिधाननि सिङाव सिकिउर खालामनो थाखाय जोंनि दिनैबो बर' हारि हिसाबै बे मोनथायफोरखौ मोनफुंनायनि थाखाय जोङो गुबुन गुबुन फरजायनि दिनै सावरायनाय आरो दिनै बिटिआर गोरोबथानि उनाव गोबां जोंनि माहारियारि पलिटिकेल इसुखौ समाधान लाबोनो थाखाय जिबादि मोनसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बाहागोआव जोंनि नाजानाय आरो जोंनि दैदेनगिरिफोरनि नाजानायाव जोङो मिजिंथिगोन जे बिथांमोननि आद्रा सिमांखौ सानसे बेलासे जोङो माने बर' हारिनि गेजेराव मावफुंनो हागोन आरो जों मोनफुंगोन। मानोना जोंनि जे मोनसे देरसिन बर' माहारिनि आसपिरेसना जों आलादा मोनसे खुंथाइ गोहोआव जिबादि जोङो दा बिटिआरआव दङ, जिबादि आसामाव काउन्सिलाव दङ, बिनिख्रुइ देरसिन जोंनि बयनिबो हास्थायनायानोमोन जे आलादा रायजोमोन आरो बेखौ जों मोनथ'वाखै। आरो बिनि थाखाय जोङो जि जि फरजायाव जुजिलांनांगौ निस्सय बिनि थाखायनो जोंनि माहारियारि बादा अराय गोथाङै थानांगोन आरो बेखौ जोङो मोनफुंनायाव बिथांमोननि आद्रा सिमां हिसाबै जोङो जाफुंसार होनायाव बर' माहारिया बिनि थाखाय जोङो हाजिर जानानै थानांगोन।